गिबि गिबियावनो बयखौबो गोसो गोथारै बे दिनैनि रंजालि बैसागुआव खुलुमनानै बयखौबो बरायनाय थाबाय। गासैबो मोजाङै दंना? भिडिअ बानायथारिया बेसेबांबा गोबाव जाबाय। दिनैनि बे रंजालि बैसागुआव नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आंनि अननाय आरो सिबिनाय मान बावहरनो थाखाय आं बे भिडिअखौ स्पेसियेल बानायनाय जाबाय रंजालि बैसागुनि नामाव। दिनै बुहुमावनो बयबो मोनथिजायो जोंनि भारत हादराव बे बैसागु आरो बिहु जेखिनि फेस्टिभेल जायो जोंनि आसामावल' नङा गुबुन गुबुन स्टेटआवबो जायो। आरो लोगोसे कान्ट्रि जेरै USA नि प्रेसिडेन्ट ज' बाइडेनाबो बिधान ज'आबो बिथाङाबो उइस खालामहरदों जोंनि भारत हादरनि आरो नेपाल गासिखौबो उइस खालामहरदों बे रंजालि बैसागुनि नामावहाय। आरो नोंथांमोनखौबो आं खावलायनो सानो दिनैनि बे गोजोन रंजालि बैसागुआवहाय नोंथांमोना गाजा गोमजायै रंजानानै मोजाङै बारग'होलाङो। बाट गाजा गोमजायै रंजानाय बिनि मिनिङा बे नङाखि नोंथांमोना जुमाय लोङै लोङै लामा मानि हासुज्रेदलायनाय खिलब्रेलायनाय बिदि जुमाय लोंनानै रंजानाय बेखौ बुङाखै। जाहाथे नोंथांमोना डिसिप्लिनैहाय जुमायखौबो लोंनो गोसोब्ला हाथाराब्ला लों रंजानाय समावहाय। बाट बिदि नङाखि लाला बिनला एकदमबारे गामसा गुलायथारनाय थाल मोनलायलायै लाजिया फांजिया बेफोरबायदि दा लों। नांलायनाय खमलायनाय खालामलायनाय बेफोरबायदि जुमाय दालों। कन्ट्रलाव गैयै जुमाय दालों। नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों रिकुवेस्ट खालामो गावनि गथ' गथायफोरनि सिगाङावहाय मान सनमान बेफोरखौ लाखि आरो लोगोसे गावनि माने न'खरखौ मोजाङै मान सनमानखौ लाखि। गासैबो जायगानि दैदेनगिरिफोरखौ मान होनो सोलों सनमान होनो सोलों आरो बोराइ बेन्थ'फोरखौ खुलुमनाय आरो अननाय जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो लोगोसे नोंथांमोनहाबो गावनि बिमा बिफाखौ अननाय आरो सिबिनाय मान बाव आरो लोगोसे जि हायो आरो मान बावनो हाया होननानै माबा मोनसे गिफ्ट होनो हाया होननानै नोंथांमोनहा बेयाव सिरि थानो नाङा खुलुमनांगौ बा बिथांमोननिफ्राय बोसोर गोदाननि माने बोर लानांगौ अननाय आरो सिबिनाय लानांगौ। आरो बे बाथ्रा मोनसे खुलुमबाल'खि अननाय मोनो बेथ' नङा बारु आं बेखौ मिथियो मानो होनब्ला गावनि गथ'खौ खुलुमाबाबो अनखायोखा। बाट एक्सुवेलि मानसिफ्रा सुबुंफ्रा रायजो राजाफ्रा जुदि नोंथांनि बेफोरबायदि आखुखौ नुवाब्ला नोंथांखौ गाज्रि बुङो। स' बै गाज्रि बुंनाय बे गाज्रि राव गुबुनजों बुंजानाय बेबायदि बुंजानो नाङा। बेबायदि बुंनाय रावखौ खोनानो नाङा खोनासंनो माबानो नाङा माने खोनानाय जाजासिम माने थानो नाङा डाइरेक्टलि माने बे माने संसाराव जिखिनि सोलिदों संसाराव जिबायदि नेमखान्थि सोलिदों बे नेमखान्थि बायदि थांबानो जाबाय। आं बे भिडिअनि दारै गासिबो जोंनि बर' हारिनि बुहुमाव थानाय खना खनला रायजो राजानिसिम गोसो गोरबोजों रंजालि बैसागुनि थाखाय खुलुमनाय मान बावहरनाय थाबाय। आरो स्पेसियेलि जोंहा बिटिआरनि चिफ बा बिटिसिनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारखौबो आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय। आरो लोगोसे गासैबो बिथांनि आन्दाराव थानाय दैदेनगिरि आरो लोगोसे आसामनि CM सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा सार गासैखौबो आरो अशोक सिंहाल सार आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सार प्रमिला रानी मेडाम आरो लोगोसे चन्दन ब्रह्म सारमोन आरो लोगोसे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोन आरो इउजि ब्रह्म सार आरो लोगोसे जोंहा मुंख्लं मार्टियार्स जोंहा इउएन ब्रह्म सारखौबो आं गोसो गोरबोजों माने सोरगोआव थानायावबो आं बेखौ गोसो गोरबोजों गोसोखांनानै आं बिथांखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय बे दिनैनि नैबे गोदान बोसोर रंजालि बैसागु समावहाय खुलुमबाय।